खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय आं दिनै न'खरनि गासैनोबो मान होनो नागिरदों आंनि बेवाइ आंनि बिखुनजो आंनि बिमा आरो आंनि गथ'फोर गासिबो दिनै बैसागु गोदान बोसोरनि 1 अक्ट'आव जोंना मान होनाय मान लालायनाय थायो गिदिर उन्दै गासिबो बेयावनो दिनै जोङो बयबो मन्दिरावबो थांनानै मान लागोन बयबो मान होगोन नोंथांमोना नायलांबाय था स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो बिदिब्ला आंनि भिडिअखौ बयबो नायलांबाय थादो बैसागो बोथोरनि दिनै 1 अक्ट' दिनै आंनि हौवा ओमफ्राय आंनि फिसाय आं मान होनो नागिरदो आर'नाइ गांसे आरो गिन्जि गांसे बाथौ खुलुमखांबाय दिनै 1 तारिख बयखौबो मान खालामनो नागिरदो आंनि बिमाखौबो खालामगोन आंनि फिसायखौबो खालामगोन आरो गथ'फोराबो गासिबो जोंखौबो खुलुमनांगोन बिमा बिफाखौ आरो दिनैनि दिना गिदिरखौ मान होनाय आरो उन्दैफोरा मान लानायनि दिन बेखौनो दिनै जोङो खालामनो नागिरदों दा सुरु खालामनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना बाबानो मान होनो थाखाय जगार लाबाय बे थोरसियाव दोननोसै गय जरासे फाथै जरासे नांलामोन खोमा ना होबाय थाया आं गय जरा फाथै जरा नांबाय थाया बाबा के लिए गेंजी भी है ओ फैसाबो नांगोन ना आंनि बेगा गिता मा फैसा बेगखौ लाबलाय आंनि लाबो दिकियाव दङ फैसा बेगखौ लायलाय फैसाबो होनि बाबानो लायलाय दिकियाव दङ आइनियालाय दखनाया नैया दैनोसोना बेखौ आइनि बिनानावनो हैगोन ओमफ्राय बे गिन्जिखौ गेदेरफोरनो हैगोन आर'नाइ गांसेबो होगोन आरो मा दंबावो बेयाव ब्लाउसबो दङ फोर नोंनियालाय दखनाया लाबो इखौ आङो सोरनो होगोन इखौ आइ बिखुमजोनो होगोन इखौ दिहुननाबो होथारा बिसोरो इखौ दिहुनलाय इखौ आइनो होगोन मालिकनि बिमा माने हाजबेन्डनि बिमानो ओमफ्राय नै आंनि आइनि इखौ आं होगोन सिथ्लायावथ' फैसा बेसेबां नांगौ बाबानो 200 बानो जागोन खोमा 200 होनसै बाबानो आइनि 100 नङाबा 200 सोरनि दिहुनदों अबेखौसो मोजांथार नुदों एसे गांनैजों एखेथार ना गोजासिनासो गोजा दे माखौलाय बासिना ला होनसै आं बाबा सिथ्लायाव थां होनदों आङो हरो फैसा दिहुनना हरबो दे होमबालाय जों गासिबो खामानिफोराव देरहालांजोबथों दे इखौ गोदोनायाव होनोसै ना बोसोर गोदाननि बाबाया आंनो फैसा होगोन ना होआसै फैसा गैयालै आन्थुआ सासैया हा खुलुमनो हाथारा फैसा गैया आंनाव लाइखौ लानाङा नेबुलाय आं जै जाथों आइखौ खुलुमलायनोसै 200 मोनबाय 200 फैबाव आन्थु होगोन हायाव हमलाय आंनि बिमा गोजानाव ला नों मा भिडिअखौ रायलायदों नामा एबार आइनो होखांबाय दे खालामाखै हे होमबा र'
दे मा एबार फिसाजो गिदिरा बिफाखौ खुलुमबाय आबै खुलुमहैदो थां उन्दैखौ मान होनाय गिदिरखौ उन्दैयासो मान लानाय गिदिरखौ मान होनाय दिनै बैसागो बोथोरनि 1 अक्ट'आव बयबो इदिनो मान लालायनाय मान होलायनाय जायो एबार आंखौ खुलुमदो नो फिसाजो गिदिर खुलुमनायनि बिमाखौ फिसाजो उन्दै खुलुमनायनि गासैबो जाफुंसार साननाया आया बानायगोन ना फिसाजो बिमा खुलुमनायनि थानो हानाय माबा जाखोमसि खोमसिनदों गोजौआवसो लानांगौमोन जाबायना बिसोरनो जाबाय मा उल्टा पाल्टा खालामलाबाय थाखो नोंलाय खुलुमजोब्बाय बयबो एबार आइनि बिनानावखौ आङो मान होनो थांनो ओंखारलायबाय नै लोगोफोर आइनि बिनानावनो मान होनो थांगासिनो जाहा आजि नाहिले इसे इसे नाहिब भाবিছো মই টাইম কেইটা হল নাই সিহঁতৰ ঘৰত মান দিব যাওঁ हेलो गाइस हेलो बोथोर गोदाननि बयखौबो मान होनांगौ दिनै गिदिरफोरखौ आदैया दा बाथौ लिरगासिनो दासो नै दखना हैनो नागिरदों आङो आइनि बिनानाव आदैनो माने मादै दाख्लैसो आदैया रुंसारि जालांबाय रावबो होग्रा गैया मानो बन्द खालामनो थांगासिनो जि मोजां नुखादो सिनारिखौ आदै फैग्रो माबार आइथि आइनोबो हैनांगौ आरो मा जेबो नांगौ बैसागो बोथोरनि मान लानायानो मायबा नांगौ नामा आरो नै आदैया बाथौ लिरगासिनो साथि सावनो थाखाय फुजा होखांनानै आरो दा मन्दिरावबो थांगोन ओके खालामदोरानि हे राम मेथाइयाबो दासो जानाय मेथाइयानो गोमाबाय बिनानाव नोंलाय मानो थादों साब्रै गाखोना थांसै जों एबार ड्राइभारा योगा गीता माया योगा आं नेव गानसै याद सारि डाबल मानैनो थांगासिनो साब्रै गंसे स्कुटियावनो गाखोनानै स्टिल लगायबा हामगौमोन आङो आर'नाइ दं बेयाव फालिदों sekarang din double kita mai sini le ma kita oi hagan na haya itu loh ang dia dulu sari double apa dulu misalkan dia double din double sari double kita naik terasi ji sari double फैलायबाय आइलाहानि न'आव बेवाइलाहानि न'आव सारिजन डाबल ओ बापरे ओइ ओंखार जिउ स्कुटिया जा गोलावखा साब्रै जिरायनो हाखायोना बा मालाय गस्ला
Puraya lah. Ayah pura. Ayah pura. Nei, आंना आबौ सनाया बैसागो बोथोरनि बयखौबो खुलुमनो थाखाय रेडि जाना दङ ना हाय होनलाय हाय होन दे बाबा हाय होन आरो नोंहालाय नोंहाबो खुलुमखांबाय ना नै आबौ सनाया बेहाबो खुलुमखांबाय ना हैबा सोर इयो जोंहा आप्पा होनना थांनांगोन आबा ना अनजिमाया खुलुमनो नागिरदों Tata, ba daso tata anda nanga tata होनलाय दे tata आबो मासि जायब्रोमब्रो थाव फुनाखै फैद' खुलुमग्रोनोसै आयालाय आया फैद' इयाव फै दुगैलायना खुलुमग्रोनोसै दुकान थांनांगौ आङो थांगोन दायो थांगोन 1 2 3 1 2 3 बायाखै माथो आबानि बिमा सुमाय थांद' Karena gini bah, kan ini bawa batana. Oh, jalan butuh muka ini ya. दाबले थांदो Ang खुलुमना होआ नामा आंखौ खुलुमनायाव गाबबाय बयबो गाबनो ओंखारले आहाबो Anak belajar di bangun sekolah salah pak. Gabarannya gabai. Bye bye ende. Fido kider fiber. No, Rani. Baban kita ayang berai आलो गोजोननि फिसा फिसौखौबो रुजु-रुमु बेंलांनानै न'खरखौ जै मै-मैनो आलो गोजोननि सलायलांनानै न'खरखौ रुजु-रुमु अनलायनानै ग्रें-ग्रें फिसाफोरजों जाहाथे बे आयंमोनाबो साननाय हनायफ्रा अरायसम रुजुनानै गोरोबनानै न'खरखौ मोजाङै सामलायलांनो हाथों होननानै आफा बोराइ बाथौआ बोर बान्सा बोर सारस्रिथों होननानै आं आफा बोराइ एबार सेकेन्ड फिसालाया बिफाखौ खुलुमदो गेदेरफोरखौ बिहामजो फिसौला फिसाला गोरोबनानै अनलायनानै अरायसमनो सोलिलांनो हाथों होननानै जोंहा बे आफा बोराइ बाथौआ रायजो मोनजाथों होननानै आफा बोराइ बाथौआ जाहाथे बोर बान्सा बोर सारस्रिथों होननानै आफा बोराइ बाथौनाव आं बोर बिनानै बोर सारस्रिथों अरायसमनो जै दे आब'आबो थाखादो फटक साफायबानो जायो
फट' नङा भिडिअ खालामदों एबार बिमाखौ खुलुमदो बिखुमजो बिहामजो फिसाला सेकेन्ड फिसाला एबार गिदिर फिसालानि बिहामजो फिसालाया खुलुमलायसिगोन बर' जायाखै आफिना एबार फिसाला गोदोर बिहामजो आबौ सना नोंहाबो खुलुमफै आइमोनजों साननाय हनाय खामानिफ्राव अरायसम जाफुंथों होननानै जाहाथे मालिकजोंबो अनलायनानै रोजोबनानै गोरोबनानै जाहाथे साननाय हनाय खामानियाव जाफुंथों होननानै जोंहा बे बिहामजोआबो बिहामजो गेदेराबो अरायसमनो न'खरखौ बेंनानै आलो गोजोनै रुजु मोनो अनलायनानै अरायनो रायजो जानायजों न'खरखौ ग्रें ग्रेंनो जा फिसायाबो अरायनो बे बोसोर गोदाननि थाखाय आलो गोजोनै आदामोनखौ खुलुमदो बाजैमोनखौ जोंहा बे आफा बोराइ बाथौखौ ओइलाय आदा बाजैखौ खुलुमदो रैसुमै मोना रानिमा ग्रें ग्रें रायजो मोनथों होननानै फिसा नङा गोदोरथार रेगे रेगाङालाय बेबायदिनो दैदेनलांनो हाबायाव बायनायमोन इयो रैसुमैनि बोर बिना बोर सारस्रिथों जै जाथों जै आफा बोराइ बाथौ अबंलावरि जै एबार अनजिमाया बिफाखौ खुलुमबाय फिसाजोआ बिफाखौ खुलुमदों आरो बिथिं बिमाखौ फिसाला गोदोर बिहामजो फिसौलाया खुलुमदों साननाय हनायफ्राव अरायसम जाफुंथों होननानै गियान बिद्या होसोनो हाथों होननानै आवगायनो हाथों होननानै जोंहा आफा बोराइ बाथौआ जाहाथे बोर बान्था बोर सारस्रिथों होननानै आं आफा बोराइ बाथौनाव बोर बिना बोर गोदाव सोरावनो जाबाय लोंबाय थाबाय दासो आरो गावनि आजां जानानै आंबो थोबाय था प्रसाद दंमोन प्रसाद गासैबो गाबजोबदों ओमफ्राय आयंफोरा गाबदोंना गाबाखै आं बारा नायासै गाबदोंना ओमफ्राय बाजैमोनाबो बयबो गाबजोबदों आदामोनाबो गाबदोंना आयंफोरा गाबदोंना गाबाखै आयंफोरा गाबदोंना गाबाखै गाबदोंना आयंफोराबो बयबो गाबदों पुवालि सानैयाल' गाबाखै आंनि आबौ सना मोना जेबो मिथिथाराना इसोर नै न' मोनफैबाय जोंहा न' मोनफैबाय अ नै आरो जोंहानाव बिबथैखौ फिसाला गोदोर सानैया बिहामजो फिसाला मानो फैदो ओइ गारि लाबो ओइ दखान थांनांगौ गारि लाबो चक्लेटखौ अननानै होदो थर' ए होआखै दासो मोनफैदो दे होमबालाय दे एबार नै फिसाला गिदिर बिहामजोआ मान बावफैदो जोंहानाव बिबथैनो दे खुलुमदो नै आबौखौ खुलुमदो गोदान बोसोरनि थाखाय नोंसोर सानैबो जुमै गाव संसार रायजो जालांनो हागोन सिथ्लायावबो थांनानै होथारा खोमसि बारान्दायावनो होजोब्बाय जोंबो दहाय मेथाइ जानो आबौआ 100 मोनबाय माथो नोंहा
एबार बिबैखौ खुलुमदो आंनि बिमा ओमफ्राय बिसोरो बिबै जायो फिसौला गोदोर ओमफ्राय फिसौजो गिदिर एबार बिहामजोआ फिसालाखौ खुलुमदो फिसाइखौ गावनि हासबेन्ड फिसौजोआ बिबैखौ खुलुमदो जि गाबलायलायखाबाय खुलुमनाय अके ओ सार बिहु 1 तारिख আজি साता নহয় सार আপোনাৰ ठीक है ঠিক আছে স্যার নাই Arnai Arnai স্যার thank you Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Siapa sih?